खुलुमबाय बयखौबो बिटिआरनि बारग' डिपुटि चिफ मानागोदेर गोबिन्द बसुमतारी बिथाङा उदालगुरि जिल्लायाव मिनि सेक्रेटारियेट फसंनो थाखाय हाखौ हेंगारनानै होनाय नंमारा नामा? रायजोफोर थांनाय बिटिसि बिसायख'थियाव मानागोदेर हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदियै उदालगुरि जिल्लायाव मिनि सेक्रेटारियेटखौ फसंनो थाखाय 3 टीम खालामनाय जादों होननानै बे समाव खौरां बिजोंनिफ्राय मोनथि मोननाय जादों। रायजोफोर उदालगुरि जिल्लायाव मिनि सेक्रेटारियेटखौ फसंनानै जायोब्ला बे जोंनि थाखायनो जोबोद मोजां जागोन। सनितपुर आरो बिसनाथनि रायजो राजाफोरा क'क्राझारसिम थांनांगौबा थांनायावनो सानसे लाखायो। बिटिसि सेक्रेटारियेटआव सोरबा इएम सोरबा एमसिएलए सोरबा अफिसारफोरखौ लोगो हमनोब्लाबो हटेलाव रुम भारा लानानैसो थानो गोनां जायो। बेबो सानसेयाव लोगो मोनाबो जानो हागौ। साननै सानथाम हटेलाव रुम भारा लानानैसो थानो गोनां जायो। दा उदालगुरि जिल्लायाव मिनि सेक्रेटारियेटखौ फसंमारोब्ला सनितपुर आरो बिसनाथनि थाखाय जोबोद मोजां जागोन। खाथियावनो जागोन नङा होमबा? सानसेयावनो थांलाय फैलाय खालामलायनो हायो। आरो बिनि अनगायैबो उदालगुरि जिल्लायाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन। आसा खालामो थाबैनो उदालगुरि जिल्लायाव मिनि सेक्रेटारियेटआ फसंजागोन होननानै। दा बे समाव नुनो मोननाय जादों बिटिआरनि बारग' डिपुटि चिफ मानागोदेर गोबिन्द बसुमतारी बिथाङा उदालगुरि जिल्लायाव मिनि सेक्रेटारियेटखौ फसंनो नागिरनायखौ लानानै खौरां बिजोङाव माखासे बाथ्रा बुंदों। रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला मानागोदेर गोबिन्द बसुमतारी बिथांनि गोसोखौबो नोंथांमोना हमदांनानै मोनगोन। जोबजासिम नायोब्लानो बिथाङा मा सानदों बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनिफ्रायनो नोंथांमोना आबुङै मोनथिनानै लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लालाय। हाबा जानाय सानखालिनो बा हाबानि दिनावनो हौवा गोदाना रुंसारि जादों मोब्लिबजों बोथाबजानानै। जालांबाय उन्दुनो खामानि उन्दुनो खारबाय मस्त' खालामनानै जायोमोन दखान होनानै फिसाज्लाखौ फोरोंगासिनो। जालांबाय उन्दुनो खामानि उन्दुनो खारबाय जेबो गैया मस्त' खालामनानै जायोमोन दखान होनानै फिसाज्लाखौ फोरोंगासिनो। आं जेबो मावनो रोङा आंहा जेबो गैया आं बोरै खांनांगोन दा फिसाज्लाखौ बोरै फोरोंगोन आं दुखु आंहा कारेन्ट डिपार्टमेन्टआ एसेबाबो फैनानै बे दंफां लाइफांखौ माने नांहां गोजौ गाहायखौ एसे नायो होननानै एसे नोजोर लायोबा एसे मोजां मोनो आरो आं बेखौ। आरो बेखौ गामियाव गावसोर मावाब्लाबो गामिखौ अननानै नैबेखौ मावनानै लालै होननानै बुङोब्ला मोजां आरो बिसोरनाव बिदि बुङोब्ला गामियाव। आरो सोरखारा जाहाथे बे 7 मानसि थैदों दा बेखौ जाहाथे बे न'खराव जाहाथे बे सुबिदाखौ होयो आं बेखौनो माने बे खाथिनि रायजोनि जारा आं बेखौनो आह्वान खालामो आरो सोरखारनि सायाव। दा बेसो खिन्थानोसै। माबोरै जाजेननाय? जों सानैजों उन्दुबाय दा ओमफ्राय बिहा मबाइल नायगासिनोमोन आंहाबो नायफादोंमोन बिखौ। ओमफ्राय कारेन्टआबो बै माबायावनो अर बायदि जोंदोंमोन गिदिर गोजौआव जोंदोंमोन। ओमफ्राय गावहा सिखारनानै
एसे हाखु दाखु थाबायदोंमोन थाबायनायानो थाबायबाय दा ओमफ्राय बेयावनो दामबाय दा बे गावहा एसे फासयो मानसियानो फासयनानै ओरै हायाव खोलैबाय ओमफ्राय बे गावहा ओइ होनबाय ओमफ्राय सोरबा दरखौ नारदोंना जायखिया नारदोंना आखाइजों बोखारनाय जाबाय बिरा ओमफ्राय न' सिङाव हाबबाय ओमफ्राय मानसिखौ थिखोबाय ओमफ्राय आंहा सिखारबाय मा जाखो होननानै सिखारबाय दा ओमफ्राय खामसालियाव ज' दावराव जाबाय थाबाय बेखौनो नायबाय थाबाय थैनाया बारा थैयाखैमोन एसे जिउ दङमोन थैहांनो नागिरदोंमोन माबानो हायो जे मिनि सेक्रेटारियेट बानायब्लाबो बिभिन्न स्किमफोरखौ लानानै उदालगुरि बा उदालगुरिनि सानजा जेसेबां सुबुंफोर दं बिथांमोनखौ लास्टआव क'क्राझार थांखानांगोन बेनिखायनो जोंहा खामानि डाबलसो जागोन बुंनो थांब्ला खनसेनो क'क्राझाराव थांखानाय जोबनाय बे खामानिखौ जों उदालगुरियाव माखासे मावनांगोन आरो बिनिफ्राय क'क्राझाराव थांनांगोन बे जोंहा हयथ' अफिसियेल किसुमान खरसआ एसे बांगोन बिनि उपर आरो गुबुन मोनसे जेंनाखौ जों नुहुरबावदों बेनो जाबाय जोंहा दा एक्जिस्टिं जितु सेक्रेटारियेट बेवहायनो डिपार्टमेन्टेल जायफोर सेक्रेटारि थायो बे सेक्रेटारि दैदेननो हानाय अफिसार जोंहा खुब खम सासे सेक्रेटारिनो मोनथाम मोनब्रै डिपार्टमेन्ट सालायनो गोनां जादों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो बेबायदि स्टाफ थोजासे स्टाफ हरा बेखौ गोजौ थाखोनि जिखिनि माबा बुर'क्रेट खारन बेखौ जों एपइन्टमेन्ट होनो हाया काउन्सिला होनो हाया बेखौ आसाम सरकारसो होनो गोनां जायो आसाम सरकारा होनाय जिथु माबा स्टाफ बेखौ जोंनो जेसेबां नांगौ बेसेबांखिनि हरजोबनो हाया हरजोबनो बिथांमोना गोसोबो खालामा दा बिदि सोरनिबा मेनेज सेक्रेटारियेट खुङोब्ला बेयाव बानायोब्ला बेहाय स्टाफनि आरो बांसिन क्राइसिस जागोन एक्जिस्टिं सेक्रेटारियेटआवनो जोंहा स्टाफ मोनैनि थाखाय सासे सेक्रेटारियानो मोनब्रै मोनबा बिफान सालायनो गोनां जादों आरो नैबावहाय मिनि सेक्रेटारि बानायबावबा बेहा आरो सेक्रेटारि थानाय नङा बे अफिसार मोननाय नङा बेबायदि मोनसे जेंना जोंहा जागोन स्टाफनि क्राइसिस जागोन ओमफ्राय जोंहा खामानिया डाबल जागोन उदालगुरियाव माखासे मावबाय आरो क'क्राझार लांदों खिन्थु जों जायखौ खनसेनो क'क्राझार लांनानै फोजोबनो हायोमोन बेबायदि मोनसे जेंना जागोन माथो जोंहा थांलाय फैलाय खरसा एसे खम जागोन बेल'सो माबाया दा जों बेवहाय सेक्रेटारि जानो जोंहा हेंथा होनो गोनां बेबायदि बारा गैयामोन खिन्थु जेंनाया बेबायदि जानो हागौ बेखौ जास्ट आं पार्सनेल जितु एक्सपिरियेन्स थांनाय 5 बोसोरनि बिनिफ्राय बेखौ बुंदों आरो बेबायदि जेंना जाहैनो हागौ दा स्टेट गभर्नमेन्टखौ गनाय होनानै जुदि पर्याप्त परिमाननि स्टाफ लाबोनो हायो अब्लाथ' थिगानो दं खिन्थु लाबोनो हागोन ना हाया खारन दानो हराखै दा जिखिनि नांगौ बेखौनो जोंनो हराखै बेखौ इन फिउचारसो आरो बांसिन हरगोन बेखौ जों बारा आसा खालामनो हाया दानि माबायाव दानि सिटुवेसनाव दा बेनिफ्राय जोंहा नैबे सेक्रेटारियेट लुनो थाखाय जिखिनि जायगानि बाथ्रा बिथांमोना सावरायदों बेयो एसे साननो गोनां जानानै फैदों बिथांमोना नैबे साबखाथियाव थानाय सेरिकालचार बे जायगाखौबो लानो नागिरदों लोगोसे सेरिकालचारजों सिथाबनानै थानाय एनडिएफबिनि जितु केम्पमोन दा जायखौ बिडिएफ केम्प हिसाबै बिडिएफ अफिस हिसाबै बाहायनाय जादों जेरावहाय मोनसे भकेसनेल ट्रेनिं सेन्टार दङ जाय सेन्टारखौ काजिरङा इउनिभार्सिटिनि आन्डाराव सालायनाय जादों आरो बे काजिरङा इउनिभार्सिटिया इतिमধ্যে उरिष्याव थानाय कलिंग इन्स्टिटिउट अफ साइन्स एन्ड टेक्न'लजिजों लिंक आप जानानै दं आरो बेहाय इतिमধ্যে जोंहा मोनसे बिल्डिं ग्रान्ट बिथांमोननिफ्राय हरनायनि खोथाखौ होबाय आरो बे थाबैनो जाफुंगोन ओमफ्राय जोंहा दाहालागै नैबे एक्जिस्टिं सिटि सेसन बेहाय 200 बांसिन स्टुडेन्टफोर ट्रेनिं लागासिनो दं आरो सिगांनि बेच जायफोर ट्रेनिं लाखांबाय बिथांमोननि गोबाङानो साकरिबो मोनबाय बिभिन्न जायगायाव नैबे दा जितु जागिरदआव टाटा कम्पानिनि जि माबा जादों मामोन सेमि कन्डाक्टरनि जितु फेक्ट्रि बानायनो नागिरदों बेवहायबो जोंहा गोबाङानो नैबेनिफ्राय पास जानायफ्रा साकरि मोनबायानो दा बिदि मोजां इनस्टिटिउसन सोलिबाय थादों खिन्थु नैबे हाखौनो दिनै बिथांमोना बे सेरिकालचारनि खावसे आरो नैबे एनडिएफबि बिडिएफ केम्पास बिनि खावसेखौ बिथांमोना लानो नागिरदों दा इतिमধ্যে बिडिएफ केम्पासनि नामाव 15 बिघा एलटमेन्ट जाखाबाय एक्सुवेलि जों 30 बिघा बिदोंमोन जोंनि बिडिएफनि अथरिटिया आरो माबानिफ्राय लेन्ड अथरिटिनिफ्राय मात्र माबाखौ 15 बिघाखौ होदों बाखिखिनिखौ खामानि मावबाय था उनाव एक्सटेन्ड खालामनो हागोन होननानै बिथांमोना एसुरेन्स होदों दा बे जायगाखौ बिथांमोना चइस खालामदों
ओमफ्राय जों बेखौनो बुंदों जे जिहेतु गोबां सरकारि हाफोर दं बेयाव लांनांगौ आरो जोंहा जितु सेरिकालचार बेयो जोंनि बिटिसिनि बिथोराव मस्ट प्रडाक्टिभ मोनसे सेरिकालचार सेन्टार बेनिफ्राय जोंनि बर' राभा आइजोफोर जायफ्रा सि दाग्रा बे आइजोफ्रा बेखौ इन्दिनि माबा मोनलाङो एम्फौनि माबा मोनलाङो बिदै लाङो सिड्स लाङो बेनिफ्राय एम्फौ फिसिनो थाखाय इन्दि बायदिसिना गायनोबो खरस हरो बेनिफ्राय ट्रेनिं होयो लोगोसे एम्फौ फिसिग्रा न' लुनो थाखायबो फाइनान्स खालामो आरो फिसिनानै जिखिनि फिथोब बेखौबो बिथांमोना बायो दा जोंनि आइजोफ्रा सि दाग्रा आइजोफ्रा बेनि गेजेरजों बेखौ गामियारि ओनसोलाव इक'नमिकेलि मोनसे सर्स हिसाबै मोनबाय थादों आरो बे मैया दाखालि गायसनजानाय गोदान अनुस्थाना बे बहुद पुराना अनुस्थान जों हाइ स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो बे अनुस्थाना दंबाय थायो खिन्थु बै समाव खोब बारा प्रडाक्टिभ जायाखै थांनाय 10-15 बोसोराव बे माबाया नैबे सेन्टारा जथेस्थ' प्रडाक्टिभ जादों आरो बेनिफ्राय गोबां आइजोफ्रा लाब जादों दा बेबायदि अनुस्थानखौ बिथांमोना बोखारनो नाजायालासेनो बेखौ फोथांना लाखिनानै आरो बिडिएफ केम्पखौबो जेबो हेरफेर खालामालासे जिखिनि इनस्टिटिउसन सोलिदों बेखौ फोथांना लाखिनानै जिखिनि माबा दं बाहेराव बे ओनसोलनि बाहेराव जिखिनि जायगा दं हा दं इटिमेटेड जोंनि बे बिडिएफ केम्पनि आन्दाराव जिखिनि हा दं बेखौ बाद होनानैबो जोंहा 25 बिगा हा दंखौ बाहेराव बेवहाय बिथांमोना मात्र 30 बिगासो हा नांगौ होनना बुंदों 30 बिगा हा नांगौबाथ' जोंनि बे बिडिएफ केम्पनि जिखिनि एक्सेस जों फेन्सिं होदोंबाबो किसु एक्सेस जों हगारनो हानाय अबस्था दं 4 बिगा बा 5 बिगा हरतानो 30 बिगा जों हगारनो हायो आरो अब्ला हले नैबे सेरिकालचारखौ टाच खालामालासेनो जेबो लरसार खालामालासेनो ओमफ्राय नैबे बिडिएफ केम्पनि एसे पार्ट बिथांमोना लानानै खोला पार्टआव बिथांमोना बिडिएफ केम्प बानायनो हायो इतिमধ্যে दिनै मानगेटेड बिटिसिनि डेपुटि चिफ बेनिफ्राय स्पिकार बिथांमोनखौ लोगो हमनानै एसे सावरायनो आनअफिसियेलि सावरायनाय जादोंमोन बिथांमोना एसुरेन्स होदों जे बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे मिला मिसानि गेजेरजों बे डिसिसनखौ लानाय जागोन बेनिखाय बिडिएफनि जायफोर दैदेननायाव दं दायित्व दं बिथांमोनखौ एसे लोगो हमनानै दा सावराय जों लोगो हमलायनो बिथांमोनजों सावरायनो मानो हागोन बिथांमोना बेखौनो बुंनो नागिरो जे बिडिएफनि केम्पास आरो सेरिकालचार गासैखौबो लाजोबनानै बिडिएफ केम्पासनि खोला जिखिनि हा दं बेवहाय बिडिएफ केम्पासखौ हरगोन आरो सरकारनिफ्राय गासैबो न' स' लुना होगोन होनना बुंदों दा खुगाजों बुंनायाथ' थिग खिन्थु प्रेक्टिकेलि बे जाफुंगोन ना जाफुङा आरो बेखौ इन रिटेन जेब्लाहालागै एग्रिमेन्ट खालामनानै इन रिटेन बिथांमोना बेखौ माया आरो बिथांमोना बिदि सावरायलायनाय बुजाबुजिनि गेजेरजों एग्रिमेन्ट खालामलायनानै जुदि मावोब्ला हयथ' बे जाफुंनो हागौ नङाबाथ' एसे जानाय नङा खारन एलटेड हाखिनिखौ सोरबा लानो होनबाबो जायफोर अथरिटि मोनबाय हानि सायाव बिथांमोना हगारनो गोसो गैयाबा हाया आरो बेखौ हयथ' लिगेल प्रसेसजों थांलायनो गोनां जागोन बेखिनिखौ जों लुगैयाखै आरो जों बेखौनो लुगैदों अन्तत' सेरिकालचाराबो थाथों बिडिएफ केम्पनि बबेबा मोनसे पार्ट स्मल पार्ट जुदि बिथांमोना बे खोला साइडखौ लानानै खोलानि जिखिनि खालि हा लांदां जाना थानाय हा बेयाव बानायबा जोंहा आपत्ति गैया खिन्थु नैबे बिडिएफ केम्पखौ जाहाथे बिथांमोना लस खालामनो नाजाया आरो बेहाय जोंहा बे सेरिकालचार जायफोरनि गेजेरजों बर' राभा आइजोफोरा रांखान्थिनि बिथिङाव गसंनो थाखाय मोनसे बोलो मोन्दों गाव गावनि न'खरखौ सालायनो हानाय मोनसे बोलो मोन्दों एम्फौ फिसिनो बोलो मोन्दों फिथोब फाननायनि मोनसे बाजार मोन्दों हाथाय मोन्दों एम्फौ फिसिनो थाखाय जिखिनि जोलै नांगौ बेखौ मोन्दों एम्फौ फिसिनो थाखाय जि न' नांगौ बे न' लुनो थाखाय जिखिनि फाइनान्सियेल हेल्प मोन्दों बेखिनि जों जुदि फोजोबना लायो धंस खालामना लायो अब्ला जोंनि रांखान्थि गामियारि रांखान्थिया दुरबल जालांगोन लोरबां जालांगोन आरो जोंहा खहा जागोन जाथि हिसाबै ओनसोल हिसाबै खहा जागोन आरो बेनिखायनो बेखिनिखौ नोजोर होनानै मोनसे मोजां गासैनिबो मुलाम्फा जाथावना रावनिबो हेम्फा जाथावै बिदि डिसिसनजों जाहाथे बिटिसि कर्तृपक्षआ बे हाबाफारिखौ मावफुङो आं बेखौनो खावलायदों जाहाथे जोंनि गेजेराव बेले बेजे दाजाथों बेनिफ्राय गामियारि रांखान्थियाव हेम्पार दा गोग्लैथों बिडिएफनि खामानिफ्राबो हेंथा दाजाथों खहा दाजाथों आरो सेक्रेटारि लुफुंनायाबो बिनि सेक्रेटारि लुफुंनायाबो जाहाथे जाफुंथों बे गासै बाथ्राखौ सानलायनानै एसे बुजिलायनाय जाहाथे खामानिखौ आं बेखौसो बिडिसि सरकारनि जायफोर दायित्व दं दा डेपुटि चिफ स्पिकार एमसिएलए जोंनि इएम बिथांमोननि बे बाथ्राखौ सानलायनानै जाहाथे खामानिखौ आं बेखौसो खावलायदों
जोंहा लामा सेरावनो हाइवेनि साहा गालै 4 बिघा हा दं बेखौ जोंनो जोंनि NDB हिसाबै बेखौ दखल खालामना दोनखानाय बेखौबो बिथांमोना माबा हिसाबै बाहायनो जोंहा आपत्ति गैया बेखौ जेनेबा मिनि सेक्रेटारियेटनि स्टाफ क्वार्टार बायदिसिना लुयोबा जोंहा बेयाव आपत्ति गैया कारण बेयाव 4 बिघा हा दं बेखौ बाहायनो हागोन कारण बेखौ जों बाहायाखै रावनिबो माबाबो गैथ'वा बे फ्रियैनो दं बेखौ बिथांमोना लानो हागोन स्टाफ क्वार्टार हिसाबै बाहायनो हागोन आरो सानजाथिं एसे हा दंबावो नैबे साबखाथि आरो सन्दनासुक थांलाय फैलाय खालामनाय लामानि जिथु सानजा दैसा खाथिबाबो बेवहायबो नङाबाबो 5 बिगासो हा दंबावो बेखिनिखौ बिथाङा बाहायनो हायो अडिट'रियाम बायदिसिना बानायनो थाखाय बिथांमोना बेखौ बाहायनो हायो बेखिनिखौ लानायाव जोंहा बारा आपत्ति गैया खिन्थु नैबे मेइन जे बिटिएफ केम्पास आरो सेरिकालचार बेखौ फोजोबस्रांनानै लायोबा बे जोंनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय खहा दं आरो बेखौ बिथांमोना बिबेचना खालामनो मोजां नोंथांनि बायदिब्लाथ' जिहेतु मोनफ्रोमबो बिथिङाव खहा दाजाथों बेनो दा सेक्रेटारिया जानांगौ जों बेखौ दाजाथों दालुथों होननानै बुंनो थाङा खिन्थु बेबो जाफुंनांगौ बिटिएफ केम्पआबो थिग मथे थानांगौ सेरिकालचाराबो थानांगौ कारण बे पुराना मोनसे सरकारनि डिपार्टमेन्टेल मोनसे इन्स्टिटिउसन आरो बे खोब प्रडाक्टिभ ओरैनो जास्ट माबाल' मावगोन जेबो उत्पादन गैया जेबो लाब गैया बेबायदि जानाय डिपार्टमेन्टब्लाबो बेबायदि मोनसे इन्स्टिटिउसनबा बेखौ जोंहा आपत्ति खालामनो गोनां गैयामोन खिन्थु बेयो खोब प्रडाक्टिभ आरो बिनि अफिसारबा जोबोद एक्टिभ आरो गामिनि आइजोफोरजों जोबोद लिंक लाखिनानै बिथांमोना खामानियाव गामिनि आइजोफोरखौ हेल्प खालामबाय थायो बेनिखायनो बेबायदि मोनसे प्रडाक्टिभ इन्स्टिटिउसनखौ धंस' खालामबा बे जोंनि थाखाय बारा मोजां जानाय नङा